हेल' लोगोफोर आंनि दिमार चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जाहैबाय थारमाने आं न'आव मासे दाउ सिथारदों। बे दाउखौ आङो हाग्रानि कयेकटा बिफांनि बिलाइ माबा माबि झारुवा मुलि बायदि खालामनानै आं बेखौ झाला खालामनो नागिरदों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, आं देखायलांनो नाजाबाय थागोन लोगोफोर। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोफोरनो बेदरखौ सारायाव एवबाय, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअआ एसे गोलाव जागोन। दा बेदरखौ मोजां एवग्रोना लाग्रोसै। संख्रि होबाय लोगोफोर, बिनि उनाव हालदै होनोसै। हालदै होबाय नै लोगोफोर। हालदै होबाथाय ओरैबायदि समायना नुयो, एकदमबारे जानो लुबैखायो आरोखि। हालदै होनाय लोगो लोगो बिराद कालारफुल जायो जिखुनु ओंख्रियावनो आरोना। फानलु देनाय होबाय लोगोफोर, फानलु सामब्राम गुफुर देनाय, बेखौ मोजां एवनोसै। ओमफ्राय एरग्लुंजोबनानै लागायजोबनानै मोजां एवनोसै। एरबायानो माथो नै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर अननानै, जाहाथे नोंसिनि अननायाव आं गोजौ फारसे दावखोलांनो हायो। समायना नुखाथारबाय। जाहैबाय हाग्रानि बिलाइफोर आरोना लोगोफोर। जेरै बाहाय दङ जोग्लावरि, उसुमै, ओमफ्राय नोरसिं, गार' हाग्रा होननाय बिलाइनि बिजौ गोरलै गोरलै दङ, खिफि बेन्दों दङ, 8-10थासो दङ आरोना। बाय फुरा कालेक्सन खालामजोबनो हाग्रायाव जाजाग्रा बुस्थुखौ। बेदरखौ एवबाय, एवखांनायनि उनाव दसे मोजां एवग्रोनानै मैगंखौ होगोन आरोना। दा मोजां बेदरखौ एवग्रोबाय, बेदरखौ जाथावथाव नुखाबाय एकदमबारे। दसेना मैगंखौ होनोसै, होबाय नै लोगोफोर। ओमफ्राय मथा मथि 10-12थासो रोखोमनि हाग्रानि बेन्दों बेनला बिलाइ माबा माबि दं आरोना। बेखौ दा फानलु गोसा बिदै खालामनानै बेखौ ओंखामजों जानोसै। थारमाने न'आव बयबो गगा मोननाय गुजुसावनाय लोमजानानै दं नालाय, दा गगा रुंनायनि एसे एनै बिदि मस्ला बिदै बा झाला होनो आरोना जों बर'नि, बेखौ बानायनानै दा ओंखामजों जानोसै जोङो। दै होबाय लोगोफोर, दैखौ आं बुरजा होनो थिनथारदों थारमाने राननानै एसेल' थाहैनायनि थाखाय। दै होनानै बेखौ खोबहाबनानै दोनगोन लोगोफोर। खोबहाबबायानो, खोबहाबनानै बोखारफिनबाय नै, बोखारना एरबाय, बेखौ फुरा ग्लाब ग्लाब गोदौ होबाय लोगोफोर, जाहाथे रसा ओंखारो। ओरैबायदि गोदौ होबाय बेखौ, बावला मोननोसैयानो, बारा गोबाव गैला। बेखौ दा जों आराम ओरैनो लोङाबालासिनो दिनै ओंख्रिखौथ' संखानाय जायासै, बेखौनो ओंख्रि बादि बानायनानै ओंखामजों जों जानोसै आरोना। बरिया संखाबाय, ओमफ्राय जों लकेलाव बिदि संनानै जायो लोगोफोर। सोरबाफोर नुफेरैफ्रा माबायदि रोङाफ्रा मा ओंख्रि संलाबायखो, बेदर एवलाबायखो होनना बुंगोन ना लोगोफोर। खिन्थु बे एक्सुवेलि जों बेखौ ओंख्रि होनला, बेखौ माने झाला मस्ला बिदैसो फुदुंनाय जादों बियो। ओंख्रिखौ जों बिदि सङा संनाया, मोननानै खांबाय लोगोफोर, ओंखामजों जासिगोन बेखौ। बेदरखौ बाहागो रानबाय, साथामल'खा जोङो, न'खर फेमिलिया साब्रैमोन। फिसाजो उन्दैयाथ' बाहेरायाव हस्टेलावसो दोनहैनाय जायो लोगोफोर। दा जोङो साथाम दङ, फिसाजो गिदिर, ओमफ्राय जों बोराय बुरै सानै, टटेल साथाम जायो लोगोफोर। आरो जोंना नै लकेलाव हायावनो ओंखामखौ माबायदि खुरनानै जायो,
हायावथ' नंला बियो थारमाने थोरसिखौ हायाव दोननानै हायावनो गाहायावनो जानाय जायो बे आरोखि ना। सोरबा सोरबा मुगैनो हागौ आरो ना, जोंहा उफाय गैयिनि थाखाय जों बेबायदिनो जानांगौ जाहैयो लोगोफोर। जेखि साना जेखि बुङा माने जोंना भाग्यआनो बेबायदि नालाय उफाय गैया, जों बेबायदिनो जानांगौ जायो। जों दा हायनानै लाजोब्बाय ओंखामखौबो, जानायनि लाहार फाहार खालामबाय लोगोफोर। दैयाव दै गुदुं फुदुंहोदोंमोन आं लोगोफोर। बे आंनि भाग ओंखाम, आलु भाजाबो दङ नै दहाय फुंनि, जाबायानो लोगोफोर। बरिया टेस्ट जाखादोंलै लोगोफोर, ओरैबायदि फानलुआबो गोसा, बेखौ जानाय लोगो लोगो बिदैखौ एसे लोंनाय लोगो लोगो ओरैबायदि खुगाखौ स्रां मोनखादों, माने भाई झारुवा मुलि बादि बानायनायसो जाहैबाय नालाय लोगोफोर, बिराद बुरै खुगायाव स्रां मोनखादों।